सैथोआ अरायबो जै जायो। थांनाय 2022 मायथाइयाव बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म आरो बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाबनि बिगोमाखौ अमर सिंह ब्रह्मआ केस होदोंमोन। नाथाय बे केसनिफ्राय राकेश ब्रह्म आरो बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाबनि बिगोमाखौ क'क्राझार सिजिएमआ जेबो दाय गैया होननानै दिनै रिलिज होबाय। इएम राकेश ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला अमर सिंह ब्रह्मखौ गाज्रि बाथ्रा बुंदों होननानै फाव फान्दायनानै इएम राकेश ब्रह्मजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि बिगोमाखौ केस होदोंमोन। नंखाय दाय फान्दायनानै फासायहोनो नाजादोंमोन अमर सिंह ब्रह्मआ केस होनानै। हारिनि थाखाय खौरां फोसावग्रा बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि बिगोमानि सायाव केस होनाया बेसेबांबा मुगैजाथाव खामानि मावनाय जादों होननानै फोरमायो बिथां इएम राकेश ब्रह्मआ। अमर सिंह ब्रह्मनि बेफोरबायदि केस होनाया बर' खौरां बिजोंखौ फोजोबनो नाजानाय जादों होनना बुङो। बेखायनो बिटिआर इएम राकेश ब्रह्मआ बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों थांनाय समाव जाबायदि मुगैथाव हाबा मावबाय आरोबाव बेफोरबायदि हाबा मावनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। मानोना सैथोआ सानसेब्लाबो देरहाखायो, सैथोआ सैथोआनोखा होननानै फोरमायो बिथां राकेश ब्रह्मआ। एक्चुअली मानि थाखाय नङा, बे गोबावथार टाइम जाबायमोन। दिनै बिराद मोजांनिसो बाथ्रा, बिराद फुर्तिनि बाथ्रा। दिनै क'क्राझार सिजिएम कर्टनिफ्राय जोंखौ माने रिलिज होबाय। दिनैनिफ्राय आरो जोंनि केसा गैलिया। 79/2022 अमर सिंह बिथाङा बिपिएफनि दैथायजानाय सासे एजेन्ट बायदिहाय आंखौ केस रेजिस्टार खालामदोंमोन आरो 1 बोसोरनिबो बारा जालांबाय बे केसा। दिनैहाय क'क्राझारनि मानगोनां सिजिएम बिथाङा दिनै जोंखौहाय जेबो दाय मोनैनि जाहोनाव दिनै बिथाङा जोंखौ रिलिज होबाय आरोखि बे केसनिफ्राय। मा जाहोनाव केस खोथाया जाहैबाय थांनाय समाव बिथांखौ जों मिडियायाव माबा मोनसे गाज्रि खोथा बुंदों होननानै बिथाङा मोनसे बानायनानै बे केसखौ रेजिस्टार खालामदोंमोन। बेखौ बिथांमोननिनो माखासे मानि जायफोर माने मिडियाफ्रा बिथांमोनखौ फल' खालामो बिथांमोनहा आंखौ फासायनो थाखाय, जिहेतु आङो इउपिपिएल दोलोनि स्पक्स पार्सन, आंखौ फासायनो थाखाय बिथांमोनहा बिराद गिदिर षड्यन्त्र खालामदोंमोन। आंजोंनो लोगोसे लासिं सिं आरो मुगैथावथाव बाथ्राया जाहैबाय दिनै जायखौ जोङो भारतआव जोंनि गणतन्त्रआव मोनसे मिडिया सेलखौ चतुर्थ स्तम्भ होननानै जों जेरावनोखि 4th पिलार होननानै बुङो, बेखौ सिन्थाय बिथांमोना केस खालामनानै दिनै बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब आरो बिथांमोननि जि माने बिथांमोनखौ सिन्थाय बे केसाव होफादों आरो बिथांमोना दिनै समाजनि खामानि मावनो थांनायाव दिनै जोबोद माने मोनसे टेनसन, मोनसे माने मोजां थासारियाव बिथांमोना थानो हायाखै। खारन बिपिएफनि समाव बेफोरबायदि जाय मुक्त खुलायै जायफ्रा मिडियायाव रायजोनि जेंना बा रायजोनि लुबैनायखौ देखायोमोन, बेफोरबायदिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे थासारि गोदोबो दंमोन। दाबो मोनसे साइडजोंहाय अमर सिंहमोन बायदिया मिडियानि खुगाखौबो माने हमथानो थाखाय आरो सैथो बुंग्रा मानसिफोरनि खुगाफोरखौ हमथानो थाखाय बिथांमोना दिनैबो कर्टफोरनि, दिनै उकिलफोरनि माने जाजफोरनि लामाजों, दिनै आयेननि लामाजों बिथांमोनहा पानिशमेन्ट होनायनि मोनसे प्रक्रियाखौ दाबो सालायगासिनो दङ। बेखायनो आं दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ बे कर्टनि मोखांनिफ्रायनो बुंनो सानो, नोंथांमोनहा मोनसे समाव जिबायदि खामानि मावबाय आरो फैगौ समाव बेफोरबायदि मुगैथावथाव खामानिखौ दा मावसै। मानोना सैथोआ सैथोआनो आरो नोंसोर असैथोखौ सैथो खालामनो हानाय नङा, बेखिनिखौनो आं बुंबाय आरोखि। आरो आंनि मोनसे खावलायनाय बिपिएफनिसिम जे जिखुनु माने फिसा फिसौ जि राजनितिकआव जि माने बुंलायनाया सोलियो आरो जेरावनोखि जों नुदों मानगोनां जोंनि प्रमद बर' सारखौ गोबां समावनो माने सोमखारियो, गाज्रि रावजों सोमखारि जायो, अब्लाबो जोङो मालाबाबो सोरनिबा सायाव केस होफेरनाय बेफोरबायदि थासारिया जोंना जायाखै। बेखायनो आं खावलायो राजखान्थिया सोलिगोन खिन्थु केस होलायनायखौ दोननांगौ आरो केसनि जामाव मुलाम्फा बहननाय, मालाबा केस होफ्लानानै फैसा मोनोबा हगारगोन 12 लाख 20 लाख बेफोरबायदि दाबिनाय बे बेफारफोरखौ बन्द' खालामनांगौ आरो हाग्रामा महिलारि बिथाङाबो गावनि सामुन्दा सालाफोरखौ मिन्थिना ला जे बिथांमोनाबो बेफोरबायदि राहाजों फैसा बहननायनि गोबां राहा लामा नागिरो। बे खेबाव आंजोंबो जादोंमोन खिन्थु आं बेखौ कनसिडार होआखै। जोङो आयेननि सायावनो जिखिनि बिसास दंमोन बेखौनो जोङो बेयावनो जोङो मोगा मोगि जागोन होननानै आवगायनानै दिनै रियेलि जोंखौ दिनै क'क्राझार आदालतआ जोंखौ माने फ्रि खालामना होबाय आरोखि।